साइज गैया फाइस गैयानो एक्टर बायदियानो साइज गैयानोलायबावो आंनि बिबनाङा एसे साइज नुयो गावखौ एक्टर बायदि ओमफ्राय साइज गैयानोलायबावो मार गरमहाय लोगोफोर एसियाव थायै थायै साननैसो एसियाव थादोंमोन ना गरमखा हाया मोनदों आरो बेसेबा गरम आरो लोगोफोर सान्दुङा इसर ओमफ्राय नै सान्दुं होनाय लोगो लोगोनो खामानियानो खामानि लोगोफोर एकदमबारे खामानिखौ सोबांदो आरो सान्दुं होनाय लोगो लोगोनो नै सिलायाव सिलासे बारियाव बारिसे मानि नै जियानो लामबाबो जोबा लोगोफोर सुनायानो सुनाय एकदमबारे नै टस' गारि फोरानस्रावजोब्बाय नै एकदमबारे जि लामनाय खामानिसो सोबांदो लोगोफोर नै ओमफ्राय बेसरबो एसे फोरानना लाबाय बेसरखौबो फोराननो मोनाखैमोन अखानि थाखायनो ओमफ्राय दिनैसो सान्दुं दुंदो नालाय ओमफ्राय बेसर आरिखौ फोरानस्रांबाय आरो लोगोफोर नै आरो बैखिजा मा दंबावो नोंसोरनो एसे देखायनोसै आङो नै गय सफारियाबो फोराननो मोनिनि बुख्राखाजोब्बाय जोंहाना लोगोफोर नै एकदमबारे सान्दुं गैयामोन ना अखायानो अखा ओमफ्राय बुख्राखाजोब्बाय आरो नै दामसो मोननाय नंला नोंदां ओमफ्राय नै इबो आरो इथ' एकदम गोसोम सैमाखि जाबाय बेथ' ओमफ्राय नै बनाबो गेस गैया नालाय बन एकदम बुथुम बुथाम बन फोरानला बायदो नै लोगोफोर सान्दुं होनायखाय खामानियानो खामानि आरो आमथिसुवाबो नालाय गायनाय फुनाय गैया बेफोरखौनो माबा साब्बाय आरो नै आरो थाइजौ जानोसै खान्थाल नै थाइजौआ जि मोजां गिदिरथार नै थाइजौआ बेसेबा गिदिर नै लोगोफोर थाइजौआ एकदम जानोबो जि मोजांखा ओमफ्राय आमथिसुवा नालाय गायनाय फुनाय गैया ओमफ्राय थाइजौ खान्थालखौनो जाना थानोसै आरो नै जमा जमा जालायो जोंहा थाइजौ खान्थाल जानायाव एकदमबारे नै लोगो नांलायदो नोंखौलाय मानो लानांगौ जाखो थाइजौखौ लादो आरो केमेरायावनो ओंखारनो बायो नायनाय साइज गैया फाइस गैयानो एक्टर बायदियानो साइज गैयानोलायबावो आंनि बिबनाङा एसे साइज नुयो गावखौ एक्टर बायदि ओमफ्राय साइज गैयानोलायबावो गोलोमफ्रुजोब्बाय जि गरम जानोसै नै थाइजौ खान्थाल गायनाय गैया फुनाय गैया आमथिसुवा नालाय ना गोथाव महरा मोजां आखल आंजांनो गेस नोंथांमोना नैबेयाव नुदों बड'लेण्ड रादाबाव मोनसे गोदान खौरां फैदों बे जाहैबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ केस होनाय जाय गोबां खौरां भाइराल जानाय नोंथांमोना नुगासिनो दङ जे बोरैहाय आं बेखौ फोरमायनो थांगासिनो दङ र' भिडिअखौ नायजोबोब्ला जायफ्रा नायजोबो थारैनो बुजिगोन आरो मोनसे भिडिअ नुदों नोंथांमोना बेखौबो आं खिथागासिनो दङ बिनि सिगां नैबेखौ आं फट'खौनो होनानै होनसै दिनैहाय इन्टारनेशनेल योगा डे ना मा बावहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा बिटिसि बा दानि बिटिआर एक्चुअलि डकुमेन्टसफ्रावथ' दाबो बिटिसिआनो दङ बिटिआरनि लांगोना मेन अफिस लांगोनायावहाय योगा खालामनाय नुदों बे दा बेवहाय सोरबा कमेन्ट होनायखौ आं नटिस खालामदों नायदों योगानि थाखायनो आन्दालन खालामदोंमोन नामा बिगुर बेफोरबायदि आं बाव मोनसेल' खोथा बुंनो गोसो जायो बेफोरनो जाबाय परिबर्तनफ्रा बेफोरनो परिबर्तन सोलायनाय 17 इयार्स 17 बोसोराव हाग्रामाया जिखौ मावफेराखैमोन मानगोनां प्रमद बर' सारा मावनानै देखायदों बेफोरनो जाहैबाय परिबर्तन सोलायनाय जेखौ होनो बेखौ दुखु मोननानै लाब गैया रावबो लोगोसे मोनसे खौरां भाइराल जागासिनो दङ बड'लेण्ड रादाबनि बर'नि नाम्बार 1 निउज चेनेल जायखौहाय होननानै जों गोबां पर्टेलफोरा बुङो मिथियो नाम्बार 1 निउज चेनेल अफ बड'लेण्ड बिथांमोननि बेयावबो लिरनायबो दङ नाम्बार 1 हेक जाबाय होननानै बावहाय आं नुनो मोन्दों बड'लेण्ड रादाब बर'नि निउज चेनेला इउटुबनिफ्राय हेक जाबाय नोंथांमोना बाव मा कमेन्ट होनो सानो आरो गोबाङा कमेन्ट होखाबाय दां दहायनिफ्राय भिडिअ नुनायाव एक्चुअलि आं थांनानै नायदों ओमफ्राय फेसबुकनि हेक इउटुबनि हेक बेलेगथार दै इउटुबना मोनफिननो बिराद इजिबो जुदि नोङो माबा मोनसे कमिउनिटि गाइडलाइननि बाहेरा मिस्टेक मावाखैब्ला नोङो बे चेनेलखौ सोरबा डाइरेक्ट नोंनिफ्राय माबा मोनसे लानानै खावदोंब्लाबो
नों बेखौ नोंनि इउजार आइडि चेनेलनि आइडि बेफोरजों आरो नोंनि प्रपार इउटुबाव जायफ्रा मनिटाइज जाखानाय नोंना सिगां मामोन बैफोरखौ होनानै रिपर्ट खालामहरबानो डाइरेक्ट इउटुब टीमजोंहाय नों बेखौ मोनफिनो नोंनो हरफिनो नोंखौहाय भेरिफाइ खालामगोन दा बेबायदि नाथाय फेसबुकफ्राव हेक जायोब्ला डाइरेक्ट अनारा पेजना बै जाहैयो नालाय बेखौ रिकभार खालामनो बिराद थान आरो हाया गोबाङावनो नाथाय आं बेवहाय नायबाय गोबां नायबाय आं बड'लेण्ड रादाबनिखौ दा बड'लेण्ड रादाबनि 2.46 लाख साबस्क्राइबार गोनाङा माने 246K साबस्क्राइबार गोनां चेनेला हेक जाबाय होनना खौरां होदों गावसिनि निउस चेनेलावबो सरि दा हेक जाबाय बेवहाय नामा दङ कार्डान' फाउन्डेसन लिरनाय दङ दहायनिफ्राय गोबाव जाबाय दे आं दासो नै भिडिअखौ मोनानानैसो बानायदों खिन्थु बहुद दहायनिफ्रायनो दामगासिनो दङ हेक जाबाय हेक जादोंब्ला आं बुजिनानै मोनाखै दानिसो भिडिअ लाइन नुबाय आं नै बिजाथि आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमा 2022 फर भिउ 3 मिनिट्स एग' बेफोर बबेनिफ्राय फैफिनखोथाय 8 मिनिट्स एग' 9 मिनिट्स एग' माने गावसिनि भिडिअखौनो गोदान भिडिअ नुदों ओमफ्राय बोरै जाखो बिसिनालाय सानदां जिखुनुआनो जाया गोबाङा खुसि जादों जानो हागौ हेक जाजाबालै साला खिन्थु रोङोब्ला इउटुब चेनेला बे पर्टेलबाबो निउसब्लाबो जायखौ जों बर'नि निउस होनो मोनसे चेनेलसो नालाय इउटुबनि रोङोब्ला बेखौ इजियैनो गोरलैयैनो मोनफिनगोन हामदोंलै साला बड'लेण्ड रादाब होनलायनानै जेबो लाब गैया बे फेसबुक पेज नङा इउटुब चेनेलसो आरो इउटुब चेनेला गावनि मोनसे आइडि थायो आरो बेखौ टीमा मोजाङै नोङो कानेक्ट खालामोब्ला मोनफिनो बेबायदि माबानियाबो देरहासार इस्लारि ब्रादारनियाबो मोनसे डिलिट जादोंमोन बेनाथ' डिलिट आं नागिरफिनदोंमोन नाथाय चेनेल आइडिखौनो बिथाङा बावबाय बेनाबो बिदि जादों दा मोनसेया 100K जाफिनबाय होनदां बेबायदि जिखुनु जा मोनसे भिडिअ होबाय थादों आनिलमोनखौ फासायग्रा सिख्लाफोर उमुक नै बिदि आं नुलागासिनो दङ गोबां भाइरालबो जादों आनिलमोनखौ केस होग्रा उमुगाबो होजाफिनबाय बेफोरबायदि बेखौ बुंबाय थानांगौ दरखार गैया नाथाय